बिनि सायाव बुंनायाथ' बेनो जे मोनसे समाव जेब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि लिंनायाव 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जाय मुंख्लं जादोंमोन सोमावसारनायाव बेखौ आङो थांनाय 2022 मायथाइयाव गांसे सेथि बिसान दिहुनबाय आरो नैबे 2024 मायथाइयाव नैथि बिसान माने बिएलटि समनि मुभमेन्टआव मुंख्लं जानाय बेखौ आं दिनै दिहुनदों आरो बेखौ आङो सिगाङावनो दिहुननो थाखाय नाजाबोबाय थादोंमोन नाथाय सम मोनाखैमोन आरो बेबादि रांखान्थियावबो एसे दिगदार जानानै दंमोन बेनिखायनो दिनैहाय बेखेवनानै जोबोद गोजोननाय मोनदों आङो थांनाय जुननि 2 अक्ट'खालि बेखौ बेखेवनो नागिरदोंमोन नाथाय ओइदिनखालि क'क्राझाराव गासिबो सेन्ट्रेल एबसुआ जयैनो मुंख्लं सानखौ फालिनायखाय बहाय जिल्लायाव फालिनाय जादिया आरो ओइदिनखालि बेखेवनाय जादिया बेखायनो दिनैहाय बारग' एबसु बारग' मावथि आं बेखौ बेखेवफैनाय जाबाय बेनि थाखाय आं गोजोननाय मोनबाय बिजाब फरायनायाथ' आसलते दाबो बारा खमायाखै मानो होनना बुङोब्ला आंनि बुजिनायाव बिजाब फरायग्राफ्रा दाबो फरायो मानो होनना बुङोब्ला बै समाव जों जेब्ला हाइ स्कुलाव फरायदोंमोन होमब्ला बे समाव मेट्रिक पास जानोनो जोबोद गोब्राबमोन नाथाय आथिखालाव मेट्रिक पासखौथ' बारानो हो दानिया फार्स्ट डिभिजनखौथ' बार होबावबायसो दानिया फार्स्ट डिभिजननि सायाव स्टार मार्क 80 मार्क लाखिग्रा जाबाय गथ'फ्रा दा बेखौ नायोब्ला आंनि मथे फरायनाया दाबो खम जायाखै बांदोंसो लाइमोनफोरखौथ' आंनि मथे लाइमोना सिखारनांगौ फरायनाय हुदा खालामनांगौ जेरैहाय जों दा मोननै रोखोमनि हादोर फिसा फिसा मोनबाय बिटिआर मोनसे आरो बर' कालचार काउन्सिल मोनसे दा बेवहायनो खुंथाय गोहोआव एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव फैनोब्ला जोंनो आइएएस नांगोन एपिएस नांगोन आइपिएस नांगोन दा बेफोरखौ जोंनि बर' फरायसाफ्रानो बर' मानसियानो बे खाबुखौ लानांगोन दा बेनिखायनो आरोबाव दा जेसेबां स्टाडि खालामदों बेनिख्रुइ बांसिन स्टाडि खालामनानै आइएएस अफिसार आइपिएस आइएफएस बेबादि अफिसार जानानै फैनो हाथों आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आं दाख्लै मिथिना मोनदों जे बर' कालचार काउन्सिलाबो मोनसे बेबादि रोखोमैनो एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि कम्पिटिटिभ एग्जाम बानायदों ओमफ्राय दा माखासे बायदि रोखोमनि फ्राय 30सो बा 35सो डिपार्टमेन्टनि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव फरायनो थाखाय खाबु होदों दा बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों बेफोरबायदि मावनांगौ जानो हागौ बिटिआरआबो बेबायदिनो फुमोननाय दैदेननायाव कचिं होदोंमोन दा बेबायदि कचिंखौ जोंनि बिथिंबो होनांगौ जेरैहाय मिसिंफ्रा जोंनि बर'फोरनि रुजुनायाव जोबोद खम बुंनो थाङोबा 4 बाहागोनि 1 बाहागोल' जागोन मिसिं सुबुं अनजिमाया नाथाय बिसिनाव डक्टर इन्जिनियार बहुद दङ दा बेखौ नायनानै जोंनि बर'आ आरो डेभेलप जाबावनांगौ आं खोनानो मोनदों जे सिलाफोथाराव आइएएस कचिं आरो माने एपिएससिनि कचिं बिथांमोना खुलिगोननो होमबा जोंनि बर'फ्रा मानो खुलिनो हाया खुलिनांगौ अफिसार जानांगौ डेभेलप खालामनांगौ दानि जुगावथ' नोङो कम्पिटिटिभ एग्जाम होनांगौ आरो कम्पिटिटिभ जुग दा बेनिखायनो आरोबाव लाइमोनफ्रा बांसिनै स्टाडि खालामनानै डेभेलप जाथों आं बेखौनो हास्थायो थारनायाथ' दा दिनै 23 जाबाय ओमफ्राय सुजुनायाबो 20सो जाबाय मा बिजाबमोन थिगानो दा माने डिग्रियावबो सोलियो आरो एमएआवबो सोलियो आरो बर' थुनलाइनि जारिमिनबो आं लिरबायथ' आरो माखासे रिफारेन्स बिजाब आं लिरबाय आरो आं सुजुनाय बिजाबा बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो गांसे सोलिनानै दंमोन खन्थाइ आरो सुंद' सल' जथाइ होननाय बे बिजाबा माबायाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फराय बिजाब जानानै दंमोन आरो बिनि अनगायैबो रेफारेन्स बिजाब बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो सोलिदों आरो आंनि बिजाबखौ बै डिब्रुगड़ आरो गुवाहाटी इउनिभारसिटियावबो गांफा गांनै माने सोलिनायखौ आं नुदों आरो दा आंना बुंनो थाङोबा जागायनायसो जादों मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' मानसिया गांसे गांनै बिजाब लिरनायखौनो जोबोद लिरनाय बायदि मोनो आं असमिया लिरगिरिफोरखौ नुदों सासे असमिया लिरगिरियानो 150 खां माने 150 थान गाहाम बिजाब लिरदों बेबादि रावा मानो डेभेलप जाया जानो बेनिखायनो जोंनि बर'नि रावखौ डेभेलप खालामनोबा जौगाहोनोबा बयबो लिरनांगोन
गांसे गांनै लिरनानैल' जानाय नङा गोबां लिरनांगोन गांसे गांनैल' लिरनानै बहा बे डेभेलप जानो दा जोंनि रावा थांनाय BTC एकर्डआव 8 सिडुलाव हाबबाय दा बेखौ नायनानै जों ओरैबायदि दा गोख्रों बांसिनै खामानि मावनांगौ दा बेबादि बांसिनै खामानि मावनांगौखौ जोंहा जेब्ला 2003 मायथाइयाव BTCनि एकर्डआव 8 सिडुल हाबदोंमोन ओइदिनखालि बोसोरावनो जोंहा आसामनि बयनिख्रुइबो टपमोस्ट इन्टेलेक्सुवेल होननानै मिथिजानाय हमेन बरग'हाया बुंदोंमोन जे बर'फ्रा दा बांसिनै खामानि मावनांगोन आरो ओरैबायदि खामानि मावनांगोन बिथांमोना लिरगिरिफ्रा गोबौ थुंग्रिजों थाबायलांनो हानांगोन होमबासो बे बर' रावा थांनानै थागोन होनना बुंदों होमब्ला बेफोर धेमालि खोथा नङा बेनिखायनो जोङो गुबुन रावनि बिजाबफोरखौबो फरायनांगौ आरो स्टाडि खालामनांगौ गुबुना मा बुंदों जोंनि बुंनायाल'थ' सर्बस्व नंजोबा गासिबो नंजोबा दा बेनिखायनो इंलिस जा असमिया जा बायदिसिना आसलते फरायनांगौ स्टाडि खालामनांगौ बे गुबुन थुनलाइयाव माबादि बुंदों दा बेनिखायनो गुबुन थुनलाइखौ फरायनानै बर' रावआव लाबोनांगौ लिरनांगौ दिनै खोब गोजोनथाव खौरां दिनै जोङो बर' पिपल्स क'अर्डिनेशन कमिटिनि प्रेस मिटआव जोंनि सार धनेस्वर नार्जारि बिथांखौ लोगो मोन्दों आरो बिथाङा गावनि नैथि बिसान धेमाजि आरो लखिमपुर मुंख्लंफोर नैथि बिसान बिथाङा बेखेवदों आरो बे बिजाबखौ आंखौनो बेखेवहोदों आरो बिनि थाखाय सारनिसिम आं खोब मोजां गोजोननाय साबायखर जासिहरदों आरो आसा फारिदों नैबे धेमाजि लखिमपुर जिल्लानि मुंख्लंफोर बे नैथि बिसानाबो बयबो बर' रायजो राजाजों अनसायजायो आरो बेहाय जोंनि मोनसे गोथां जारिमिन बिथाङा सेथि खोन्दो बेखेवखांबाय लोगोसेनो दिनै नैथि खोन्दो बे सेथि आरो नैथि खोन्दोआव जोंनि गोथां जारिमिना दङ बर'फोरनि आरो बे बिजाबावनो माखासे जारिमिनफोरखौ मोनगोन आरो आसा फारिदों बे जारिमिनानो जोंनि थाखाय भबिष्यत इयुन बर'फोरनि थाखाय मोनसे राफोद मोनसे गोरा मोनसे जोंखौ गोहो होगोन आरो इयुन फिउचाराव जोङो बिदिखौ नोजोर लानानै जों खामानि मावनो हागोन बर' हारिनि सेन्टिमेन्ट लानानै बे मोनसे बोलो होनाय मोनसे बिजाब जागोन बेखायनो बयबो दानि इयुन जोलैफ्रा बे बिजाबखौ नायनाया मोजां मानो होनब्ला दानि जोलैफ्रा हयथ' आगुनि जारिमिनफोरखौ मिथियाबो जानो हागौ बेखायनो मिन्थिनोब्ला नैबे धेमाजि लखिमपुर जिल्लानि मुंख्लंफोर नैबे बिजाबाव थागोन आरो आं बिथां सारखौ खावलायबावदों जाहाथे धेमाजि लखिमपुरल' नङा जोंनि एन्टायार बर' कालचार काउन्सिलनि सिङाव BTC थाखाबायानोसै बर' कालचार काउन्सिलनि सिङाव थानाय बर'फोरनि जारिमिनखौबो लासैनो बुरखांनानै बिदि बिजाब दिहुनो बेखौ आङो सारखौ खावलायदों आरो बेखायनो बिथाङा जिबायदि खामानियाव आगान सुरदों बा बिहोमा होदों सारा बेखौ मोजाङै लांबाय थानो हाथों आरो बिथांखौ बयबो जोंनि गेदेमाफोरा अनसायथों रां रुफायानो जा फिजिकेलानो जा बा जोंनि खोथा बाथ्रा गासिबो रोखोमै बिथांखौ हेफाजाब होथों जाहाथे जोंनि इयुन बर'फोरनि माखासे गेरेमसा हारि दानायाव बिथांनि जिथु मावनाय बिहोमा बेफोरो जाहाथे गेरेमसा हारि दानायाव मोजां खाबु लानो हायो सारा जोंहा खोब सासे मोजां लिरगिरि आरो जारिमिन नायगिरि खोब जोंनि हालामनि नङा जों बर' सुबुंनि गोसो जारिमिन दङ बिथाङा खोब नागिरदों लोगोसेयैनो बिथाङा जोंनि सिभिल सार्भिस कलेजनि सासे लेक्सारार खोब मोनसे मा होनो उत्साह होगिरि सासे सुबुं बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजों गोबां माने बिजाब दिहुनबाय आरो नैबे धेमाजि लखिमपुर जिल्लानि मुंख्लंफोर बे नैथि बिजाब जाबाय सिगाङाव सेथि बिजाब नुबाय बे मोनसे जोंनि गोथां मोनसे जारिमिन सेथि नैथि आरो थामथि बिदि जालांबाय थागोन बेखौथ' उनफ्राव बेखौ जों आसा फारिदों बे समाव जोङो BPCC-निफ्राय धनेस्वर नार्जारि सारनिसिम खोब साबायखर जासिहरदों आरो बिथांखौ आबहावा गसाया मोजाङै लाखिनो देरहासार आरो बिथांनि जि मोजां थांखि नोजोर बेखौ मावनायाव अरायसम हेफाजाब मोनथों लोगोसे जोंनि बर' रायजो आरो गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो बिथांखौ मोजां अनसायथों लोगोसेयैनो हेफाजाब होथों बेखौ जों आसा फारिदों बेहाय बिथांनि बुंनाय बायदिब्लाथ' खोब मोजां मोनसे खोथाखौ जों खोनादों जे बेहाय जेसेबां मुंख्लंफोर जानाय सुबुंफोरनि बर'फोरनि बे मुंख्लंफोरनि माखासे मुंफोरा दङ होनना बुंदों 1992 मायथाइनिफ्राय 2003सिम प्रेस मिडियानि मावथि बिथांमोन आङो थांनाय 7 जुनावनो गांसे बिजाब बेखेवनो नागिरदोंमोन बे बिजाबखौ बेखेवदों
होनबा सेन्ट्रेल एबसुआ क'क्राझारावसो सेन्ट्रेलनि फालिनाय जाबाय मुंख्लं सानखौ मुंख्लंनि बिजाब बे मुंख्लं बिजाबखौ बेखेवनो थाखाय आङो खाबु मोनाखैमोन दा दिनैहाय जिल्ला एबसुनि आफादगिरि तेनजिं बर' बिथांनाव खबर लानानै मोनबाय जे बेवहाय एबसु फिसाव मोनसे प्रेस मिट जागोन आरो लोगोसे बर' कालसारेल काउन्सिलाव मोनसे पन्सायतनि डेलिगेटेसन मोनसे जागोन दा बबे मोनसेयाव बेखेव होननानै बुंनायखाय आं जेराव प्रेस मिट होगोन बेहायनो आं बेखेव होननानै बुंना लादोंमोन आरो बेखौनो आङो कन्टेक्ट खालामखादोंमोन बेनिखायनो आं दिनै बेहायनो लाबोनाय जादों